आसाम रायजोनि हालामाव थानाय सा सानजा खनानि अरुणाचल रायजोनि हाजोजों नांजाबनाय दरसे गामियाव दंमोन जरासे सैथो मोजां मोनज्लायग्रा सेंग्रा आरो सिख्ला। सोमखोर, नों मा खालामनो सानखो? माखौ? नुवाखै नामा आंना बैसोआ बारग'लांगासिनो दं? आं खोनादों आफाया आंखौ सोरबा गावनि लोगो सिगुनबारिनि गावबुरानि फिसाज्लानो बिलाइ हरनो नागिरदों। मा? आं नोंनि अनगा थानो हानाय नङा समायना। नों आंखौ गारनानै दाथां। समायना! साला नोंनि आखला बांद्रायबाय। लाजियाखै नों नखरनि समाजनि मान सन्मान जाजोबनो? समायना! समायना! सोमखोर! समायना! आंखौ सोमखोरखौ जेबो समायना! समायना! आंनि खानो आंनि खानो सोमखोराव थां जोमै जाना